जों बे सप्तायाव बर'फ्रा मख'फिननांबाय लोबफिननांगौ दा ओंखायनो जों सानदों जोंनि गैया दासिम रायजोबाबो जों दाबो दुगैनो दं ओंखायनो जों बयबो खौसे जानानै माने जोङो ज' जालांबाय जों गोजानबा हौवासे खरस नङा जों गासिबो माने ज' जालायनानै बर' बेसेबांनि आबाद गैया माने जों बेखौ खालामलायनानै मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दानानै बे क'अर्डिनेसन कमिटि जों मुभमेन्टखौ लागोन ओरैनो आंखौहाय आं बारा थांफेराखै खिन्थु सिनायनाय होननाय दं गोबां फैलाबायो धेमाजियाव एसे मावहरलाबायो आं बुजिलायो दा बेबायदि बारहावा बारा जों गावबो जोंना रायजोआ जोंना धेमाजि सनितपुर हाबबाय हाबबा जों दावबाया जों लाबोनो बर' जाथियानो जों दावबाया लाबोनो दा बिदिनो जोंनि बर' सिंगिना दासिमबो बायाखै जोंनि लिडारफ्रा टाइम बाय टाइमखौ एसे गोसोखौ बायो आवगायथावाबाय थानानै ओंखायनो जोङो बेफोरखौ धोर्ज हमनानै थाबथा खालामनानै जोङो थांगोन जों रावनि गोसोआव माने गिदिर खोथा बुङा जों बेखौ लुबैदों आरो नैबे खोथाखौ आं बुङो दिनै एबसुआव जायफोर मावगासिनो दं बिबान लागासिनो दं जोंसोर गरसे मोजाङै गोख्रोङै थांनो लुबैदोंमोन खिन्थु बिथांमोना दिनै बुंनो थाङोब्ला मोनसे प्रफेसनेल बाय'सेस लाबाय एबसुआ जोंनि बर'नि गोनां मोनसे सिनस्रि मानो होनबा जोंबो गोरिब मानसिया पस्टफोरावबो बै समाव थाङाखै एबसुआ जानाय जों एबसुनि थाखाय जों एबसुनि मावगासिनो खिन्थु दिनैहाय एबसुआ मोनसे प्रफेसनेल बाय'सेस लानायाव मोनसे गाज्रि आबहावा जालांबाय आङो खावलायनो लुबैदों जायफोर एबसुआव दासिमबो दङ बिथांमोना दैदेनगिरिफोरखौ जुदि सिबियाब्ला रायजो राजाफोर नागिरनांगौ नङामोन दा समावहाय जोंनि ज' ओंखारबानो जों रावबो नेवसिया जयै फैगोन गामि हिसाबै जोङो गासिबो खौसेयै समाव थागोन आरो जाथिखौ जों दैदेनलांनो नाजानांगोन दिनै एबसुखौ जों लाया एबसुआ मोनसे जातिनि आफाद बे जोंनि बर' हारिनि मोनसे सिनस्रि जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे जोंनि जातिनि बर' हारिनि मोनसे सिनस्रि जों बेखौ नेवसिया खिन्थु बिनि दैदेनगिरिफ्रासो जोंखौ दिनै गाज्रि जागाजों दैदेनदों जों ओंखायनो दैदेनगिरिफोरखौ बे दुखु मोननायखौ जुदि बुजियाब्ला खम जायो होननानै जुदि गावसोरबो बुजियाब्ला बे जाथियासो दुखु फैबाय थागोन ओंखायनो आं खावलायदों एक्सुवेलि सोरबा वार्कारफोर बिथांमोनहा जुदि फैदोंब्ला मोजाङै बिजिरनानै नाय जेरै दिनै एबसुनि दैदेनगिरिफ्रा माबायदि लामाजों थांनो नागिरदों दा ओंखायनो आं नैबेखौ लुबैदों एसेबां बुङाबाबो मालाबो दङ बर'आ जोंहा बेखौ गोदो फरायसनिफ्रायनो जों बेखौ फरायसर माने आनसलिकनि बिबानाव दोनदों सिगांथ' बिथाङा मोजाङानोमोन थाना थानाय खुंनानै बिथाङा 10 बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै आङो बिथाङा माने RSSआव थांबाय RSSआव थांनानै पलिटिकेल जानानै बे दा दिनै मोजां बर'नि चिफ जाबाय दा हनै राजनिया थांनांगौआ फाइनेल कम्पिटिटिभ पजिसन रायलायबाय दा बेवहाय दिनैहाय जोङो जाबादि नुबाय जोंथ' बारा इंराजि रोङा अब्लाबो बिथांनि जा मोनसे सुक्तिथ' नङा बे ओरैनो माबासो मेम'रेन्डामाव ओरैनो सेक्रेटारिनि बुजाबुजिसो दा बेवहाय सुक्ति नङा हिसाबै ओरैनो जोंनि सिभिलफोरखौ गोसोखौनो जों बाहायगासिनो दा जोङो साख्रिखौ क'क्राझाराव फैदोंमोन बिथांमोनहा केबिनेट मिनिस्टार खालामफैदों गाबोन जालांनो जोंना लायनो बाथ्रा मोजाङै मावो बिदेशनि सिङाव खालामनांगौ जालांनो गावखौनो हमनानै दोनबाय गोदोनि माने ओंखायनो आं खावलायबाय लास्टआव जोङो नैबे क'क्राझार बेखौ आं मोनसे खालामसै जोङो क'क्राझार पस्ट नायसोरखौ जों नुबाय रायजो राजा बिथांमोन जोंनि गावसोरनि बिथांमोन मानो होनबा पस्टखौ दोनोबा जोङो दासिम फरायसालियाव जोंनि प्रशासन बा गभर्नमेन्टआ बे पस्टखौ लानानै जोंनि सायाव न'आव थांनानै गोबां हागौ
गोरोन्थि जायोबा जोङो बेखौ 6 मासनि उनावहाय कनभेन्ट जेनेरेल खुंनो बे कनभेन्टआव जोङो गोसो खालामनो हागोन। ओंखायनो नोंथांखौ खावलायबाय जोंनि जाहाथे जोंनि बे बयबो जोंनि जेसेबांखिनि माबाफोर दङ भलेन्टियार्स गथ'फोर दङ बेफोरबायदिनो गेलेनानै सरकार होयो बेनिफ्राय भलेन्टियार्स दङब्ला इउथआव जों भलेन्टियार्सफोरनि एक्टिभ वार्कारफ्राबो अनेक मा होनो बेखौ अभारगावआव फरायग्राफोरखौबो बिथांमोनखौबो जों लासैनो खावलायनांगोन दा जोङो दैदेनलांनायाव बयखौबो लाफानानै जों आवगायनो हायो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बे सुंद'